खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ बयखौबो सेनलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोजोनथाव रादाब लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोननानै नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन नोंथांमोना थिगखौनो खोनादों जानांगौ नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन मानोना जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दायो बेखौ एनाउन्समेन्ट खालामना होबाय खै तारिखआव नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हासिगोन दा बिनिफ्राय नोंथांमोना नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ 1250 टाकानि जायगायाव नोंथांमोना 3000 फैसा मोननो हागोन ना हाया दा बेखौबो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हागोन दा बिनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाखाबानो जाबाय नोंथांमोननि थाखाय बे भिडिअआ जोबोद मोनसे गोनांथार भिडिअ दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो दानिया नोंथांमोना गिबियावनो बेखौ मिथिना लाग्रोदो नैबे अरुणोदय स्किमनि फैसाखौ नोंथांमोना 3000 मोनगोन ना 1250 टाका नोंथांमोना मोननो हागोन दा नोंथांमोना डाइरेक्ट 3000 फैसाखौ मोननाय नङा नोंथांमोना जेरैबायदि सिगाङाव नोंथांमोना 1250 टाका फैसा मोनदोंमोन ना मासै मास दा थिग बेबादिनो नोंथांमोना 1250 टाका फैसाखौनो मोनगोरगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय बुंनायाबो बांद्राय जालायलांबावसैसो 1250 टाका फैसाखौनो नोंथांमोना मोनगोरनो हागोन बिनि उनावसो बिथांमोना फेस मेनारै खेबसेनो नोंथांमोननिसिम 3000 फैसाखौ बाराया नोंथांमोननिसिम मा खालामगोन बिथांमोना 1250 टाकानिफ्राय बिथांमोना 1500 बेबादि खालामनो हागौ दा बिनि उनाव बिथांमोना 2000 बेबादि खालामनो हागौ 2500 खालामनो हागौ नाथायबा जेब्ला इलेक्सन आरो जोंनि नैबे आसामाव फैहां जागोन इलेक्सन खाथि जागोन दा बै समावसो नोंथांमोननि नैबे अरुणोदय स्किमनि फैसाया 3000 जाहैनो हागौ फेस मेनारनि खोथाखौ बुंदों नालाय दा बेखौ नोंथांमोना दायो मिथिनानै मोनबाय जानांगौ दा बिनिफ्राय नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दानिया नोंथांमोना बेखौ मिथिना लादो नोंथांमोना आगस्ट मासाव मोननो थांगासिनो दङ दा जेरैबायदि नोंथांमोना मासनि दालाय 10 तारिखआव मोनामोन होनबा अरुणोदय स्किमनि फैसाखौ दा बिनिखायनो नोंथांमोना आगस्टनि 10 तारिखआवसो अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोननो हासिगोन बेखौ जोंहा आसामनिनो चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया प्रेस कनफारेन्स खालामनायनि जोहै बिथाङा नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय आरो बिनिफ्राय बाकिखिनि स्किमफोरनि फैसाखौबो नोंथांमोना आगस्टनि 1 तारिखनिफ्राय एबा 1 तारिखनि उननिफ्राय नोंथांमोना मोननो हासिगोन होननानै जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम दायो बे एनाउन्समेन्टखौ खालामना होनाय जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना 9000 फैसाखौ मोननो हायासै नोंथांमोननि थाखाय जेबो आपडेट खोन्थाहराखै अब्लाबो बिथाङा नोंथांमोननिसिम बुंखादोंमोन जायफोर 9000 फैसाखौ मोनाखै जों नोंथांमोननिसिम 9000 फैसाखौ सोना हरगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोननि नामा बेनिफिसियारि लिस्टआव फैनो थांगासिनो दं एसे उनाव आरोबाव जोंहा गोदान एप्लाइ दाख्लै बावै जानायाथ' बेनिफिसियारि लिस्टआव फैजोबनो हायाखै नालाय दा बेनिखायनो बे बेनिफिसियारि लिस्टआव फैनाय बिथांमोननो जेब्ला फार्स्ट फैसाखौ सोगोन गिबि मानि फैसाखौ सोगोन दा बे फैसा सोजेननावनो 9000 फैसाखौ नोंथांमोननिसिम सोना हरफागोन होननानै नोंथांमोननिसिम जा रादाय होदों दा बिनि बागैबो बिथाङा बाथ्राखौ बुङाखै नाथायबा नोंथांमोना बे डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नोंथांमोना रिमाइन्ड खालामबाय थानांगोन नोंथांमोना सोंखारिनांगोन आंबोथ' भिडिअ लाबबाय थाखागोनानोखा दा जेखियानो जाया मानो नोंथांमोननि थाखाय दायो गोजोनथाव रादाबा ओंखारना फैबाय गोदान एप्लाइनि बागैथ' जेबो खबर मोनथ'वाखै जेखियानो जाया मानो आगस्ट मासनिफ्राय नोंथांमोना अरुणोदय स्किमनि फैसाखौ मोनफिननो हासिगोन दा बेनिफ्राय गोदान एप्लाइ माब्ला जागोन बिनि बागै खबर गैथ'वा जायखिजाया नैबे बोसोरनि जोबनायथिंजाय एबा देग्लाय बोसोरावनो जोंहा गोदान एप्लाइबो जाखागोनखा मानो होनोबा नोंथांमोननिसिम बिथांमोना रादायथ' होखादों नालाय आरोबाव गोबां मानसिफोरनो अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ होगोन होननानै दा बेनिखायनो निस्सय बिथांमोना देग्लाय बोसोरनिफ्रायनो एप्लाइ खालामनायखौ जागायनो हागौ दा बेखौ आं सानदों दा बिनि उनाव आरोबाव जोंहा गोबां स्किमफोरनि आपडेटआथ' फैनो थांगासिनो दङ मानो होनोबा जोंहा बाजेटआ जुलाइ मासाव जागोन दा बे बिथांमोना जुलाइ मासाव बाजेट लानाय समाव गोबां स्किमफोर आरो बिथांमोना लाबावगोन दा बिनिखायनो बायदि स्किम नोंथांमोना मुलाम्फा मोननो हागोन एसे उनाव आं नोंथांमोननिसिम बिनि बागै बाजेट सिजोना जानाय लोगो लोगोनो भिडिअ लाबोना खोन्थाहरगोन एनाउन्समेन्ट बिथांमोना खालामखागोन बाजेट लानायनि सिगांनो दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना चेनेलाव आपडेट थाबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेट फैयोबा नोंथांमोना लोगो मोननो हायो दा बेखिनियावनो नोंथांमोना दायो माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअनि बक्सआव नोंथांमोना कमेन्ट खालामदो आरो बे भिडिअखौ बयनोबो नोंथांमोना शेयार खालामना होदो दायो जाहाथे जायफोर अरुणोदय स्किमनि फैसाखौ मानो मोनाखै होननानै मिथिना मोनाखै एबा माब्ला मोनगोन बेखौ मिथिना मोननो हायो बिनि थाखाय बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामनानै बयनोबो होबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों